यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल जिंदाबाद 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 मेन्देला ब्रह्म जिंदाबाद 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 फैलानिफ्राय फंबाय नोंनिफ्रायबो एसे मोननांगोन ना आं बे फैलाजों फैदोंब्लाबो गोसोआ आंना फैलाजों नङाथ' नोंजोंसो जों फंबाय आं नों केन्डिडेट जानांगोन ना बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बैसागुआव राजखान्थि मुंनि सुंद' सावथुनखौ इउट्युब चेनेलाव हगारनाय जाबाय यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल जिंदाबाद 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 मेन्देला ब्रह्म जिंदाबाद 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 मेन्देला ब्रह्म जिंदाबाद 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 नंगौ बैसागुआव राजखान्थि मुंनि सुंद' सावथुनखौ नोंथांमोनहा इउट्युबाव थांनानै नायनो हासिगोन जानांगौ नोंथांमोनहा गोबाव सम समाजारि बिजोङाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि मेन्देला ब्रह्मनि गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलोनि फालि गाननायखौ नुखांबाय थारैनो बिथांनि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि फालि गाननायनि आन्दोआव मा दंमारो गुबुननिफ्राय फुस्लाय रां बिनायनि आन्दोआव मा दंमारो बेखौ नोंथांमोना दाब्ला बर' इउट्युब चेनेलाव थांनानै बैसागुआव राजखान्थि सार्च खालामनानै नुनो मोनसिगोन नाथाय बियो फैलाजे बरगयारी बिथांनि लिरनाय आरो डाइरेक्शन होनायाव दिहुनजानाय बैसागुआव राजखान्थि मुंनि सुंद' सावथुनसो बे सुंद' सावथुनखौ दिनै फुंबिलि समाव दाब्ला बर' इउट्युब चेनेलाव हगारनानै होनाय जाबाय थारैनो बे सावथुननि मेहेरगोनां गोजोननायखौ नोंथाङा लानो हासिगोन गिबियावनो फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय दिनै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों दाब्ला बर'नि प्रडाक्शन आरो बिथांनि इउट्युब चेनेल दाब्ला बर' बेवहाय दिनै बैसागुआव राजखान्थि बे सुंद' सावथुनखौ दिनै फोसावनाय जाहैबाय स्क्रिप्टआ जाय बिथां फैलानिनो आरो डाइरेक्शनखौ बिथां फैलायानो होदों थारैनो बेवहाय रल खालामनानै गोजोननाय मोनदों मानो होनबा आथिखालाव बर'फोरनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै जाफ्लेबाय थानाय जाथायखौ बेवहाय फोरमायनाय जादों आसा खालामो साफ्रोमबो बर'फ्रानो बे सुंद' सावथुनखौ नायनानै गोजोननायखौ लागोन आरो बेनिफ्राय नांगौ बाथ्राफोरखौ साख्लबनानै बुजिनानै लागोन आं बेखौ खावलायबाय लोगोसेनो आं खावलायगोन साफ्रोमबो बे सुंद' सल'खौ नायथो आरो अननानै बिथांनि दाब्ला बर' इउट्युब चेनेलखौ साफ्रोमबो साबस्क्राइब खालामनानै होगोन बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय थाहैबाय सोर बेवहाय फाव खालामनाय जादों बेवहाय गुबैयै आं थाबाय फैला बिथां दं दाब्ला दं आरो पेरिना बिथाङा बेवहाय गोदानै बाहागो लानाय जादों बेवहाय माबायदि रल दं बेवहाय जाफ्लेबाय थानाय फैसानि थाखाय मोनसे पार्टिनिफ्राय गुबुन मोनसे पार्टियाव जयेन जानाय फैसा मोननाय नङा आरो गुबुन मोनसे पार्टियाव जयेन जानाय बेखौ दिन्थिनाय जादों जेन साफ्रोमबो बे बाथ्राखौ बुजियो दिनैनि दिनाव मा सोलिबाय दङ बेनिफ्राय जों माबोरै सांग्रां जानांगोन बेखौनो बेवहाय दिन्थिनाय जाहैदों खुलुमबाय दिनै आंनि बे दाब्ला बर' इउट्युब चेनेलाव हगारनो थाखाय मोनसे शर्ट फिल्म शुटिं खालामनाय जादोंमोन बेखौ दिनै फुंनि 5 बाजियावनो फोसावनाय जाबाय आंनि इउट्युब चेनेलाव दाब्ला बर' इउट्युब चेनेलाव दा आहा उद्देश्य दंमोन मा होनो नैबे बर'फोरनि जिथु इलेक्शन टाइमाव जि थासारि जायो थाखा फैसानि खेला पाब्लिकआ थाखा फैसा लुबैनाय ओरैबायदि जाबाय दं बेखौ लानानै मोनसे सुंद' फिल्म खालामनो होननानै सानबाय दंमोन दा बे लेखायै खालामनाय जाबाय आरो फोसावनायबो जाहैबाय बेवहाय आं थाबाय आरो बिथां मेन्देला दङ आरो फैला बिथां दं आरो एक्ट्रिस गोदानै पेरिना बिथाङा दं गुबै थांखियानो बेनोखामोन बर'फोरनि इलेक्शन समाव सोलिनाय जाथायखौ लानानै लिरनाय नंगौ माने बर'फोरा इलेक्शन फैयोब्ला बांद्राय थाखा फैसानि खेला बा लुबैनाय बिदि जानो हमदों बेखौ नोजोर होनानैनो जों बे सावथुनखौ खालामनाय जादोंमोन आरो स्क्रिप्टखौ बिथां फैलाया लिरदों आरो डाइरेक्शनखौबो बिथाङानो होदों बे फिल्मजों थारैनो बर' रायजोफ्रा एवारनेस मोनगोन होनना नोंथांमोना सानदों निश्चय मोनगोन मानो होनबा सावगारिखौ जुदि नायोब्ला
बेवहाय नुनो मोनखागोन नालाय बेखौ नायनानै जेन मानसिफ्रा गावनि जितु साननाय हनाय बे इलेक्सन टाइमनि बेफोर एसे सोलाय सोल' निस्सय जागोन बेखौ मिजिंथिदों